Hello लोगोफोर हाय हेपि निउ इयार गोदान बोसोरनि माबोरै दं आंथ' मोजाङैनो दं बर्थमान नै जों दा बोसोर गोदानबाबो जोंहा थारमाने दुब्लियाव माबा मावगासिनो आरो नारा सावना होदों नारा माइ गायनो नागिरदों जोंहा आगोथिया ओइनो टेन्डारजों दौरा नुदों बेसर गोमो गोमो बरिया सानदुंआ नायनो हायाखै जानाबो फुनो जासिगोन आरो मागो बायनानैसो मागो गेजेराव जाहैगोन मागो बायनानै बिबार गाखांबाय आरो नै मेवगाला बियो सोर हाखोलै आंसो हाना दोनजोबदों हानोनो हायाखै मोनसेबो आइथिंजाय ससे ओरै हास'ना होदोलै नाराखौ थारमाने ओमफ्राय नङाबा ओरैजाय बेसर खाथियाव खामैबा बेसरा थैलांगोन ना गुदुं जाना ओमफ्राय आरो आं दहायो सान्दुं गोसायावनो हाना दोनफैदों ससे गोलाव मानि ओमफ्राय दा हायाखैनो दा एसे नोंसो हानो रोङो होननानै आंनो हानो होबाय आरो नैबे बिथाङा गोमोरलांबाय नै ओइ बिथिं ब्लाव ब्लाव जोंसिगोन बार दाउस्रिया बोर फैदोंमोन दानि फिसिनाय बायदि नै आइनै दिब जाखा नै एम्फौ जादों बे बुरजा दंखायो आयौ लारि लारि ओइनै फिसिनायानो नाङा न'नि फिसिनाय बायदि होनायलाय मावजे आइनै जोंहानि हाखौ जिसिबि खुरगासिनो लोगोफोर माइ गायग्रा हायानो ना थाग्रा हाखरसो जासिगोन आरो दा फुख्रि सान्दुं गोसाथारलै दुब्लिखौ नायदो लोगोफोर एसे बरिया बेसर बागान ओरैबो दासो नै बिथिंजाय माबाहांदो आरोखि रजहांदो इनि दोनथ'नोसै लोगोफोर बिदिबा भिडिअ खालामनाय जाथ्राखैमोन बेसेबा गोबाव जाबायमोन दिनैसो हाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम चेनेल